टेक्स इम्पोर्टेंट ड्यूटी फजे उका ओमा के सिने बहुत खरकसा सामानी कोंगते जों दिनै सलायते नट आन चैनल ताखते सब्सक्राइब खाइको सब्सक्राइब खाइते लाइक खाइको लाइक खाइते कमेन्ट खाइको कमेन्ट खाइते महाय आं रंग बे इंटरेस्टेड तुइ फन बागै ओमा के पुला सिमिं ला जरा भिडियो न सिर्फ खाइयो नेमा का नरन बोइनाय त हमने साइखा का सिने बहुत खरकसा अन जाते फनो ओमा के साइखना का चिनि TTAADC टाया का दि बुनो टाया फादि नि साइखना का तैनर खनाय बनादि ओमा हाय बकक सामानो तुइ TTAADC नि कक तुइ बतम नि साइखना का ओमा के साइखना का हिमालय बंका TTAADC न ताय याका दि ओमा के बुनि याको टाया फादि बुनो दहलता खादि दि नि साइखना का ताखर बर तैनर फासि सिक्रिम नुगुनि मानखना ओमा हाय के आं कुनु फेक न्यूज सामाया म कुंखा मंखा रियल गथना म साइखना माने आबन तिनो ताक साना थातंग ताखर बर ताखर तुनरा आन चैनल न हमजा को तगै नाय तखा के चैनल को ताल विजिट खाय तखा भिडियो नाय तखा सब्सक्राइब खाय दि लाइक को लाइक खाय दि कमेन्ट खाय दि आं रंग बगिन ओमा हाय भिडियो तुबु तम मला सिन टिप्रासा किजन जों टिप्रासा जों कक आवाज सान हाय बना ताखर बहतै आं खाखायो आन ऑडियन्स ok बेले काहाम टंग नानै खाखायो किन नां माने कक खजार का सिन टिप्रासा न ओमा हाय के नाइदि तिनि बहुत खरक सामा है के न साइखना रिका तमनि माले अमह क ठीक थिंग न राइट कं न अमह है के सामानि बिलाइ के आं गना बना सका ताखर बहतै आन ऑडियन्स बा खाखायो ओमा हाय भिडियो न नुगै बिलाइ चाजा खना ने ओमा हाय के TTAADC नि कंगति साइखना का कक खजार का सिन टिप्रासा न नाइदि सिन टिप्रासा बताबो खासिना नांनाय ओमा हाय के न जों सिनि टिप्रावा सिनि TTAADC जों सबन याफार नां सबन याफार नां गेन त साइमाल का ताखर बखरतै ओमा हाय के साइबो खना रिका बहुत खरकसा तमनि हमले ताबो का सिनि याको से जों सबन रिना रिया अब जतनि जानजानि याग या फाव हाय दिबना ताखर बर आमनो वानसुकि बाबि वइ जों फाय TTAADC न जों गाहाम के तलांना बकै साइट लायनो आथार पाथार हाय बर न बताया फादिनि सागा ब आम हायके मकुन आं खान फेक साइट दंमोन या म आं कुन साइन्स थिं साउ दंमोन या तमनि हमले म भिडियो न नर नुगै माखना सोशल मीडिया बो हापगान भाइरल मुखा सोशल मीडिया जतो जागन भिडियो नुखना आबन ककनति जों तिनि साना फालमेन ताखर बुखर आन ऑडियन्स टक तमनि हमले ओ बुखु बिलाइ नांमानि कक साइखना रेखा आम हायके न हादि सिन टिप्रासा रबो जों तिन थिनां तिनि डेभलपमेन्ट जों बुसकांनि फिउचार नि बे नाहारि सामुं खायलायनो फादि जों सिनि गाहाम यागो जों सिनि TTAADC याफालायनो हाम यागो याफाया कारै जों गाहाम यागो याफा नांनाय जे जों नायनाय जे जों तैनाय आबोदै बरनसे जों सिनि TTAADC जों दखल खायरे नांनाय जे जों नाया जे बुयो नायनाय आम हाय बसनो जों त नायै हेदिबना ताखर बहर आबनो सावा जों सबनो याफानाय ना सबनो रिनाय TTAADC सबनो दखल खायनाय सबनो दखल खालि आबो सिनि यागो से हेदिबना ताखर बहर हारि जों वानसुकै बा बिवै जों बुनो TTAADC याफाया कारै जों सबनो याफानाय नरौ जतन वानसुकै माखना ताखर बहर सिनि बगै सब सामुं तांग सब सामुं ते जों जतन सेमना हेदिबना ऑडियन्स तो तमनि भला ताखर जतन आ चैनल न लाइक खाइते आंते म भिडियो कक साना मसंगो नर आनो आज का सपोर्ट खाम बिलाइ का हमबाय तमनि हमले नर आनो बिलाइ का सपोर्ट खाइ तंगो नरनि दारा तैन ताबो आनि चैनल सब्सक्राइब मसं सुबामा तै नरनि हमजा माने आनि चैनल 8000 काजक तमनि हमले नर आनास का हमजा नर आनास का सपोर्ट खाय आबन तिन आं बिलाइ खानि खाबाय खबाय हमबाय या फारो हंगै जों हारि हाय बिसि कक सागै तिनि भिडियो बिसि जों हाबाय थानाय जों सावै थानाय होंखा हादि जों TTAADC नि ककनति जों TTAADC नि कक सानलाय तमनि हमले अमा हाय सावै खनार माने बगै बिलाइ के आंबो हमजाका बिलाइ के खाबन नांखा बिलाइ के तंबो तंथका आमाके साइखना रेमन बगै जों ब सावै खना कारो सराय के नरक खनाय मंखाना तै आं भिडियो सिरिमबो दिरिखा आमाके नरंग न फुनुंना हनै तै आनि भिडियो निबो आं एड खायने आमाके न आनि ऑडियन्स न आं फुनुंना मसंगो तै बो हायकै सिनि टिप्रासा फ्यूचर बाइक थानाय ब हायनाय TTAADC जों सबनो याफानाय ताबो जे नरंनि कमेन्ट खायसादि जों TTAADC न सबनो ना टिप्रा म थाना रेनाय ना BJP न दिखा हमनो ना कांग्रेस न दिखाय दे हमनो ना CPM न दिखाय दे हमनो अब नरंनि दैसे ताखर बुखर नरं सबनो ना मसुं जे सबनो याफाना मसुं अ साइटा ऑप्शन नरंग रिजा ना BJP न याफानाय ना टिप्रा म थाना याफानाय ना CPM न नाफानाय ना कांग्रेस न याफानाय अब हायन्तिन नरंनि ताखुकनु आं नंग बाय क्वेश्चन नरक न साव नरक कमेन्ट खायसादि सबनो याफारका हमनो ना सबनो याफारका हमनो आबनो सिनि नि
future ni bagai chung sopno je DEYKOKBOROKMUSIC YAPHAR ka hamno o je chaita option ni mano sawi comment o khai sadi takro bugro tom ni malang mohai no bagai important video to buo dai tom ni male om hai ke no chung kok sawi thana nai chin audience bai chini audience no blai blai ke hambai nora na full support khai no bagai tom ni male om hai video no norok blai ke nayo khulumbo norong no taisang no video kotal to bana bagang chesta kaine om hai ke ta jote nora na channel subscribe khai di like khai di comment khai di om hai no bagai interest tipra sai lo jai hind tipra sai bye bye next video thank you for watching